हेलो एवरीवन गुड इवनिं बयनिसिमबो ओमफ्राय आंनि बे मिनि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय नोंथांमोनजों आङो मोनसे शेयार खालामनो लुगैदों आरोना मोनसे भिडिअ थ नोंथांमोना जोबजासिम नायलां आरोना बे भिडिअ थारैनो मा आदा फंबाय बाजै गासिबो नाय जोंनि थाइजौआ माबायदि गोराबो दं गोरलैबो दं जोबनो रोङै फिथाइबो दं गासिबो दं हिसाब गैयै जाखांबायबो बोथोराव गोमोनबो जाबाय गोथांबो जाबाय गोथांबो जाबाय गोरलैबो नायबावसो नै गोरलैबो दंबावो मोजां नाय गोरलैबो दंबावो मिथिबाय बिबारबो नाय बिबार बारनायखौबो नाय बिबाराबो बारनाय नै बिबारखौबो नाय सोरनोबा जोलै नांगौबा लांफैनो हागोन जानायाबो ओरैबायदि मिस्टि गोदै बेखौ आं अस्ट्रेलियानिफ्राय लाबोदोंमोन अस्ट्रेलियानिफ्राय लाबोनायाव बियो दा थायगासिनो दं आरोखि ना बोसोरनैनिफ्रायनो जोबनो रोङै थायो बियो कन्टिनिउ जोबनो रोङा थायबाय थायो लोगोफोर भिडिअ बेनोमोन नोंथांमोनाबो गायनानै ला माने मोनजाबाय थागोन आरो एनि माने जानो लुगैबानो मोनजागोन आरोना अब्ला दिनैनि आंनि बे मिनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय